गिबियावनो नोंथांखौ बे आंनि चेनेलावहा बरना लानाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननि बे बिस्वनाथ जितुनिखि बालिजान बे गामियाबो बिटिआरआवहा हाबदों होनना जों खोनादों, बे बेसेबां सैथो? बे जादों जोंहा बिटिआरआव गोदोनिफ्रायनो जों बहुत दुखु खस्थ'जों सोलिना फैदोंमोन। नाथाय नै देग्लाय थांनाय बे आजि 2024 सनाव बिटिआरआव हाबदों। नै दाख्लै बावैसो बिटिआरआव हाबदों। बिटिआरआव हाबनाय थाखाय जों जोबोद खुसि गोजोननाय मोन्दों। आरो जों बिटिआरआव हाबनानै बिदिनो अरायसम हाबनानै थागोन होननानै सानबाय थायो। गतिके बिटिआरनि जिकुनु खेत्रआव जोङो अरायसम सहाय सुजुग बिटिआरनिफ्राय जों सहाय सुजुग मोनगोन होननानै जों आसा खालामबाय थायो। आरो जोंनि सांनांगौ आरो जोंनि जि खाथि खाला गामि 41 खान हाबदों, बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 41 खान गामि हाबदों। बाद बाखि गामिया हाबथ'वाखै, बिथांमोनखौबो सोसननानै लानांगौ होननानै आं माने खावलायनाय जादों जोंनि बिटिआर सरकारखौ। बिटिआर सरकारा जाहाथे जेन बिथांमोनखौबो गोजोनग्लायनाय होनांगौ होननानै आं खावलायनाय जादों। आरो बिनि थाखायनो जोङो अरायसम जों जाहाथे जेन बिटिआर जानानै बिटिआरनि बर' हारिनि थांना थानायखौ मोनथाय मोनगोन होननानै जोङो आसा खालामनानै बिटिआरआव हाबनानै थाबाय। नोंथांमोना दा बे बिटिआरआव सोसनजानानै मा माने सुबिदा मोनदों? दा बर्थमान जोङो गोदान हाबदोंसो। बे गोदान हाबनायाव जोङो दा बर्थमान बिटिआरनि माने सुबिदाखौ मोनजोबाखै आरो मोनजोबनाय जायाखै। नाथाय दा देग्लाय बे इलेक्सन जोबनायनि उनाव, बे जेनेबा MP इलेक्सन जोबनायनि उनाव, बेनि उनावसो जोंहा जिथिया बिधान सभानि इलेक्सन सफैगोन, बे इलेक्सननि उनावसो जोङो मा सुजुग सुबिदा मोनगोन बेखौ जों होमबासो बुंथ'नो हासिगोन। आरो दा बर्थमान जिखुनु एसे लामा सामा मोननांगौ बेफोरखौ बिथांमोना हरदों। आरो बे लामाफोरखौ थांखिनानै हरदों जे लामाफोरा जानांगौ आरो लामाफोरा फथि लामा जाजोबनांगौ होननानै बिथांमोना बेखौ दा बिटिआरनिफ्राय जोंनो मोनथाय हरदों। आरो नोंथांमोननि बे जेनेबा हाया माने बे गासिबो सरकारि गोजामोन, दा बे हाया फरेस्टनि हामोन। दा जोङो इतिमध्ये जोंनियाव जेरैहाय जोङो गोदो 2008 सनावनो जों फरेस्ट FRC मोनदोंमोन। FRC मोननाय जादोंमोन बे बालिजान फरेस्टआ। बे दाख्लैबावैसो गोदान हाबनाय किसुमान गामिया माने FRC मोनजोबदों। आरो बिथांमोनाबो FRC हाबनायनि लोगो लोगोनो बिथांमोनाबो बिटिआरआव हाबसिगोन होननानै बुंनाय खोनादों। नोंथांमोननि बे हा खाजोनाखौ बहा मारियो? जों बे हा खाजोनाखौ दा फरेस्टआवनो होनाय जायो। फरेस्टआवनो मारिनाय जायो आरो ना? बेखौ जोंहा जेसेबां हा दं 10 बिगा 15 बिगा 20 बिगा जि हा दं, बे हानि खाजोनाखौ जोङो माने गहपुर फरेस्ट बिट अफिसावनो होनाय जायो आरो ना। ओमफ्राय बिथिं बबेयालागै सिमाया बारायनायनि खोथा दङ सनितपुराव? सिमा बारायनाय खोथाखौ जों दा बुंथ'नो हाया जाहैदों जे बबेसिम बारायो। दा खोनानाय मथे सिमा बारायनायखौ होनदों माने सिमुलगुरिसिम ना? ओमफ्राय दायो ओमफ्राय बबेसिम हाबना दोङो? दा बर्थमान हाबनायाथ' जोंहा दा दुबिया बालि सेसा गांसेया हाबना दङ आरो दुबियासिम। ओमफ्राय मा गामिखौ एसे फोरमायनो हागौमोन ना? गामियाथ' 41 गामिखौ एसेबां बुंथ'नो हानाय नङा। जोंनि बेहाय जादों जराबारिनिफ्राय हमनानै थानफुलागुरि, बालिजान फरेस्ट, बेनिफ्राय आपनार जाहैबाय सनापुर, आमलाइगुरि, आलुफारा, बिक्रमपुर, दैमालु बेफोर जानानै मुथमात 41 खान गामि माने बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव 41 खान गामि हाबनाय जादों आरो ना।